ना बोननो थां ओइ सिथोबा नोमफा ना बोननो थांनो नागिरदों जोंहा नै दासो ओंखारहांदों ना बोननो नैबे सुइस फाग्लासो बे दान्दाजों जायो नामा जाया गैया नोंहासो हास'दों दा फाग्लानि ना बोननो थांनो नागिरना बिदि जायो बियो दंना गैयाथाय बिसोरबा दंना गैया नै बै सुइस गेटावनो बोनगोन जोङो बै न' गुदियाव नंगौरा दासो ओंखारहांदों माने बांद्राय गोजान जाया नालाय न'निफ्राय गैया जेबो लाबोनो रोङासै ओरैनो बोरसि दान्दा लाना फैदों दा खान्थुखौ देखायगोन आं थालिरनिजोंसो बोनो गोसोथोनाय ना मानो बिलाय बियो बे गोसोथोनाय नों दा हरनाया हैद नङा फाग्ला गोसोथोनाय लाजायो दानि जुगाव माबेसिम रायज्लायासै बे रायज्लायगोन र' जाम्बा मिथिबाय ओइ माखासे सफैना दङ नुसिगोन नोंसोरो ना बोननायखौ र' आंबो बोननो नागिरदों नै बोरसि दान्दा लादां खान्स्रिया नैबेनो नै माथो नुवानो बोरो फाथांखि र' दा देखायगोन आं खान्स्रिखौनो माने खान्स्रि माने थालिरनि खान्स्रिसो आरोना मोनगोना मोनाथाय जेबो लाबोफायाखै लाग्राबो गैखाया बहल'खा नै दैया हनै माखासे जिरायना दङ बुरि बेखौ नुहुराखै सिथोबा है मा जानोसै बिदि मोनदों अरदों र' थांगासिनो माखासे जिरायना दङ ना बोनग्राफोर बिसोरो माखासे दैयाव हाबबाय हनै नै बे सुइस गेटावनो बोननो नागिरदों आरोना नै बिसोरनो ना बोनग्राफ्रा नै मिथिबाय दासो बोनहांदों नामाथाय फाग्लासो आंना खान्स्रिया माबासो थालिरनिसो रायज्लायाखै नै ना बोनग्राफ्रा नैबे दैयावनो बोनगोन जोङो मिथिबाय हनै हरैबो दङ र' फाग्ला गावबाय नालाय अबे बिगुराव बोननांगौ जाखो बोरो नै बेयावनो बोनगोन जोङो माने बामिसो बोननो फैदों नालाय मोनगोना मोनाथाय इसोरसो जानोसै आरो मोनबाय अरदों नै दैयाबो नोगोद गोथौ बाहाय हाबनो हाया फाग्ला आं जाथ'लागोनदां दे नादो दे आं बबे सिमनाव बोननांगौथाय हेलौ गाइस नै बामि बोनखांगासिनो नै हनै सेंग्राफ्रा बेखौ बोनगोन आंहा नै ओमफ्राय थारमाने नाया अबावसो थांखो बोरो मैगं मोनदों नायानो नांगौबा फैगौलायबा ayo putaran sih man istilah baki ayo
मा जागोन जाखो बिदि दिनालाय नाबो माथो अरानो इया बेथा आयदै ससेल' अरोनाया नै नै मासे मोनलायबाय नै लोगोफोरना नै गलांफिनबाय लोगोफोर दैयावहाय आंनि नाया मासे बोरै जाखो बोरै मासे गलांफिनदों आरो ना मोनर' दा बेनो नै मोनफिनलायबाय नै मासे ओइ गलांफिनो नामा नायनोसै नामा बेखौहाय सिथोब मोनदों ओरैनो ना गिदिर मोनबाबो गलांफिनहरजोबोसो आङो बोरै जानोसै बिदिजोंलाय मा जानांगौ बिदिजों आयलै Yeah. Twitch. No, yeah. Mulai guys, ya बेटा माथो बिगुरनि हनै थाबोजोब्बायसो दाना खानस्रियानो ओइ ना मासेबो मोनाखै हालाफ्रा गैया दुगैनोसो नागिरो बे दैयावनो दुगैगोन नै स्लुइस गेटाव दुगैनो नागिरदों आं हरै बोनहैनां मानै माथाम मोनबावो खोमा र' माब्रै माबासोल' जादों गलांबाय नालाय दहायो मासे मानि ओरैनो बेखार असाइसखा बुद्धिफ्रानो लाजाखाया ना बोननो फैनाया नायलाय दुगैगासिनोसो ए मा जानांगौ जाखो दे बिदिजोंलाय मानै माथामल' मोनबाय आंहाबो गैया मोनाखै अराखै बोनोबा बोनथां न बोनोबा बोनैलाय जाबाय नोंसोरो नै जाम्बा गथ'फ्रा दुगैगासिनोसो ओइ ओइ लाबोर' जुलाय बिजों जुलाय जुब्रा नै दुगैनोसै नै बौजाबाय गोदां बौबाय ओइ लालन बैनो जुबोलाय ओइ जुबोलाय बैनो जुबोब्रा बै जाबाय जेबो नङा जेबो नङालै बुखा अरे खर'आव लालाय बेसे स्पिड नुयो दैखौ
जुब्रा जुबोलै ओमफ्राय जुबो खेनसे खेनसेल ओइ खेनसेल' रा ओइ जबा जि इन्टारेस्टखा दुगैनोबो ओइ लाबोर' बै गेजेरजोंरा दावखोलांलाय औ दावखोलांथारलाय बै मा जेबो नङा औ Dilay! Oi Lalon! Bubra! Gaवनाय गैया दावहाय बयबो दङ हरै गैया देउलाय Mulai. Hola bro. Kita mulai. Bisnya moजां bisnya सान्दुं गोसाथार मानसिखौ सिनायनो नागिरा नै फैदो फैब्रा फैलाय Tira neng bulu deh. Kamu kapan lagi? थाबायखोलांलाय सिदा थाबायखोलांलाय थाबायखोलांदि दुगैबायसो ना बोननो फैनाया गैला बोनलानो मानै माथामल' बोनबाय आंबा बाथोन जानोल' नै दुगैगासिनोसो सामो
साम'नो खांख्राइ गोजासो गासैबो जायालै बे बै ना बामि बोननो फैनाया जायालै बे ओइ गाखोजोब्बाय थांसै दुगैबायसो गैला ना बोननो फैनाय खांख्राइ जंबाय नै जाया बिसोरो जेबो नायाबो गैया नै मानै माथामल' मोनबायलै मा होननानै थगायनो आयो गैला सयथिबो नै मानै माथामल' नायानो बोरै जाखो नै बिलाय नैबेनो नै ओइ न' बाथोन जानो लांदो होद फाग्लासो बे ना मानै माथामखौ आथिं जिजोबबाय दुगैग्रा नोंसोरो दाना आथिं जिजाबाय दुगैग्रा नोंसोरो दुगैग्रा नै सासे फैबावबाय